हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्क्रिप्ट नायबानो जाबाय। दिनै प्रमद बर' आरो इउपिपिएल पार्टीनि सायाव रायलायगोन। प्रमद बर'आ दिनैनि दिनाव जेनजानो गिनानै दिनै गोदाव सोराव खोथा बुंदों। रायजो राजाफोर मा गोदाव सोराव खोथा बुंदों बेखौ दिनै आं नोंथांमोननो खिन्थागोन। दिनै प्रमद बर'आ बिपिएफ पार्टीनि जि एमपि केन्डिडेट दुर्गा दास बर'खौ प्रमद बर'आ बुंदों बर' जाथिनि जेबो खामानि मावाखै, बर' जाथिनि जेबो थै गैया, जेबो अबदान होबोआखै होननानै प्रमद बर'आ बुंदों। नों बायदि सासे बर' जाथिनि जुदि अबदान होग्राब्ला, दैदेनगिरिब्ला बर' जाथिनि सिमांखौ मानो दंस' खालामखो? बड'लेण्डखौ दिल्लीयाव मानो फाननानै फैखो? बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो होगोन प्रमद बर'। बुजिबाय? मानो बड'लेण्ड नांला होननानै मानो दिल्लीयाव लिरनानै गारबोआ? बर' जाथिनि सिमांखौ दंस' खालामग्राया नोंनो जोलैनि हांगार। प्रमद बर' नों लाजिबावाखै? नोंहा मा कन्ट्रिबिउसन दं? नोंहा मा दङ? जाथिनि नोङो जुदि कन्ट्रिबिउसन खालामदोंमोनब्ला, जुदि सुप्रिम सेक्रिफाइस जुदि खालामदोंमोनब्ला गेजेर ससेयाव साडेनलि बेबायदि एकर्ड खालामनानै बर' जाथिनि जि हप्स एन्ड एसपिरेसन दं बेखौ नोंथाङा बेबायदि फोजोबनाय नङामोन। दिल्लीयाव फाइनाल एन्ड कम्प्रेहेनसिभ सल्युसन साइनिं खालामनानै फैनाय नङामोन। गोदो बड'लेण्ड मोनगोन होननानै आन्दालन खालामबोबाय। क्राइटेरिया दङ, मोनथामसै जाथामसै सेपारेट स्टेटआ होननानै बुंबोनानै जोंनि गामि ओनसोलनि रायजो राजा गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफोरखौ प्रमद बर'आ थगायबोदों। रायजो राजाफोर दिनै प्रुफ जाबाय। ओंखायनो नोंथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो, रावबो इउपिपिएल पार्टीनो भट होनो नाङा। प्रमद बर'नि खोथायाव गोजावनो नाङा रायजो राजाफोर। मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंथांमोना नुखाबाय, खोनाखाबाय। ओंखायनो नोंथांमोनाबो सांग्रां जादो। प्रमद बर'आ जुदि जाथिनि मोजां खामानि मावग्राब्ला दिनैनि दिनाव प्रमद बर'आ सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय। आं आंनि जिउखौ बावसोमदों होननानै प्रमद बर'आ बुंदों। जुदि नोंथाङा बावसोमदोंमोनब्ला, सुप्रिम सेक्रिफाइस खालामदोंमोनब्ला दिनैनि दिनाव आनफर्चुनेटलि बर' जाथिनि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन बेखौ बेबायदि एकर्ड खालामनानै थेर बेथेर खालामनाय नङामोन। रायजो राजाफ्रा सान गोथौयै गोबां जोंनि बर' रायजो राजाफ्रा आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय बाहागो लादोंमोन। रोजा रोजा बर' फिसाफोरा, बर' बिमाफोरा आलादा रायजो सेपारेट सोरजिनायनि नामाव मुंख्लं जिनाहारि जालांबाय। नाथाय बेफोरनि थाखाय दिनै प्रमद बर'आ मोनसेबो खामानि मावनानै होनो हायाखै। ओंखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां जा। इउपिपिएलनो रावबो भट होनो नाङा रायजो राजाफोर। मानो होननानै बुङोब्ला दिनै बड'लेण्डखौबो थगायबाय बिसोर। बर' रायजो राजानि जि सिमां, फादार अफ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां दंमोन बे सिमांखौबो दिनै थेर बेथेर खालामदों। नाथाय लाजिबावा दिनैनि दिनाव प्रमद बर'मोन बायदि दैदेनगिरिया दिनै बड'फानि नाम लादो। लाजिनांगौ नोंसोर बायदि दैदेनगिरिया नाम लादो। जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया, आं बिटिसिनि एमसिएलए इएम जाया होनग्रा मानसिनि खोथाया लाजायो। दिनै नोंथांमोना नुबायना प्रमद बर'आ आबसुनि प्रेसिडेन्ट जानाय टाइमाव बेफोरबायदि लेक्सारखौ होदोंमोन। दिनै फाइनालि नोंथांमोना नुनो मोनबाय प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो फेक, गासिबो नंखाय, सदबांसा लानायमोन, गासिबो समायखिरा लाफ्लानायमोन। दिनै फैयै फैयै नुजाफैबाय। ओंखायनो नोंथांमोना सांग्रां जानाया मोजां। फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव इउपिपिएलनो भट होनो नाङा रायजो राजाफोर। सानै हयै हो भटखौ। दिनैनि दिनाव रोखा बेयो रायजो राजाफोर। ओंखायनो आं नोंथांमोनखौ आपिल खालामो, दिनैनि दिनाव सोरबा दुर्गा दास बर'नि खोथा बुंफ्लानानै जेबो लाब गैया। दिनैनि दिनाव दिलीप सयखिया मा मावदों बर' जाथिनि थाखाय बिनि फिननायखौ होग्रो प्रमद बर'। दिलीप सयखियाखौ नोंथांमोना दिनै सापर्ट खालामदों। बर' जाथिनि मा अबदान दङ? दुर्गा दास बर'खौ बुंनायनि सिगां दिलीप सयखिया बर' जाथिनि थाखाय मा खामानि मावदों बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो फोरमायनानै होगोन। नै दाखालि आरो दिलीप सयखिया मा बुंदों बेखौथ' रायजो राजाफ्रा मोनथिखाबाय। खुनु दिन बड'लेण्ड मोनला, जाला, गोबां खोथा बिथाङा बुंदों। नाथाय बेफोरबायदि बर' जाथिनि एगेन्स्ट दैदेनगिरि नेताखौनो दिनैनि दिनाव प्रमद बर' आरो इउपिपिएलआ दिनै सापर्ट खालामदों।
रायजो राजाफोर ओंखायनो रावबो प्रमद बर' UPPL आबसुनि खोथाखौ लानो नाङा बर'नि जि सिमां दंमोन बेखौ थेर बेथेर खालामबाय दिनैनि दिनाव प्रमद बर'आ जेनजानो गिनानै बेफोरबायदि खोथा बुंदों नोंथाङा जुदि बर' जाथिनि जुदि मोजां दैदेनगिरिब्ला सुप्रिम सेक्रिफाइस आन्दोलन खालामग्रा नोङो सासे दैदेनगिरि एबा नेता मोनब्ला दिनैनि दिनाव बेबायदि खालामनाय नङामोन मानो बेबायदि खालामखो नों फाउन्डार अफ NDB रन्जन दैमारियाबो दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बेनो नामा नोंनि बर' जाथिनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय आन्दोलन खालामनाय हो बेनो बेखौनो होनो आन्दोलन खालामनाय नोंथांनि जि समायखिरा लानाय गाफ्लानाय बास खर'आव गाखोनानै डिभाइड आसाम 50-50 आनटिल आनलेस जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया आंहा जेबो MCLA EM जानायनि आंहा जेबो सिमां गैया होननानै बुंग्रा मानसिया दिनै नायदो रायजो राजाफोर मा खालामखो बर' जाथिनि सिमांखौ दंस' खालामबाय आरो मोनखानाय पावार एन्ड फांसन बेखौ दंस' खालामबाय बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो आनएक्सपेक्टेड मोनसेबो लाजाया ओंखायनो नोंथांमोना कनसियास सांग्रां जानाया मोजां लोगोफोर थेंक इउ